UPPL দলটো ভাঙি যাওক BPF দল ভাঙিব আৰু UPPL বা ABSU নেতাসকলে যেটো ইউনিফিকেশনৰ কথা কৈ আছে এইবিলাক লাভ নাই BPF দলनि आगोलनि जितुनाखि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जोबोर मोजां माखासे खोथा बुंदों नोंथांमोना जाहाथे बे भिडिअखौ गोबाङानो नुबाय जानांगौ बा गोबाङानो नुवाखै जानांगौ स' जायफोर नुवाखै बे आंनि हर गेजेरनि समाव इमारजेन्सि नैबे भिडिअखौ आपल'ड होनायनि सायाव नोंथांमोना अननानै प्लिज भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जोबजासिम नायनायनि उनाव सोर मा बुजिनो हादों निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव दा बेनो बाथ्राया जितुनाखि थाखानाय जितुनाखि रुलिं सरकार UPPL नङा होमबा प्रमद बर' सारनि दैदेननायाव बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जानाय UPPL दलखौ सरकारखौ सिफायनानै फै आरो जोंबो BPF हान्जायाबो जोंबो सरकारखौ सिफायनानै थांगोन अब्लानो बा बिथांमोनाथ' सरकार गैया नालाय थेवब्लाबो BPF पार्टिखौ सिफायनानै गोदान मोनसे पार्टि दानानै जयै आवगायलांगोन होननानै हाग्रामा महिलारि सारा गावनि खुगाजोंनो क्लियार माने ससियेल मिडियानि गेजेराव बुंनानै होदों आरो लोगोसे जितुनाखि ABSUआ इउनिटिनि खोथा बुंदों नङा होमबा ज' जानायनि खोथा बेखौ बुंबाय थानानै जेबो लाब गैया होनना बुंदों मानो होनना बुङोब्ला दिनैसिमबो जमा खालामना होनो हायाखै ABSUफ्रा बे हिसाबै बुंदों जानांगौ हाग्रामा महिलारि सारा दा मारैहाय बुंदों नोंथांमोना खुद गावसोरनो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायना लायोब्ला निश्चय फारि फारि बुजिना लागोन होननानै आं सानो दा जितुनाखि भिडिअखौ होनायनि सिगां आं मोनसे गोसो गोरबोसिनिफ्राय रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौ दाबाय नाला बेफोरबायदि जोङो अरायसम मोजां गाज्रि खौरांफोरखौ फोसावलायबाय थानो हायो बा नोंथांमोना नुबाय थानो हायो मा मोनबाय थानो हायो आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनथारदोंब्ला अननानै मोनसे बयबो शेयार खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे लाइक कमेन्ट होनो माब्लाबा दाबो दा बेनो बाथ्राया नोंगौ थारैनो सैथो आं दिनै जोबोर मोजां मोनदों BPF हान्जानि मानगोनां जोंहा हाग्रामा महिलारि सारखौ आं गोजोननाय मोनदों मानो होनना बुङोब्ला बेफोरबायदि खौसेथिनि थाखाय सिन्था खालामबाय थायोबा जोबोर मोजां खौसेया जामारगोन बेफोरबायदि जुदि सानलायनाय दंब्ला हाग्रामा महिलारि सारा बा BPF हान्जानि जितुनाखि चिफ बिथाङा जितु साननाय बायदि थारैनो प्रमद बर' सारमोनहाबो गावसोरबो गावसिनि जितुनाखि जुजिनायखौ गारनानै ज' जालायनानै खौसेयै जानानै माने जुजियोब्लासो जोंनि बर' समाजा थांनानै थागोन आरो जौगालांनो हागोन होननानैसो आं सानदों दा बेवहाय जोङो माने गावजों गाव गोनो गोथो बुजिलायनांगौ गैया जितुनाखि खनसेखौ जोङो जामारोजों खायनाय जायो नङा होमबा जेरै दा गोबां बाथ्रायाव दङ जे जोंहा प्रमद बर' साराबो गोबां रायजो राजाखौ थगायनाय बायदि जाबोबाय हारिखौ समाजखौ थगायनाय बायदि जाबोबाय बे हिसाबै दिनै जोङो खनसे बयबो लुगैयो जे ज' जानानै खेबसे गोगोमै बिदा फंबाय बायदि आखाइ हमलायनानै जेन बर' समाजनि थाखाय जौगानायनि थाखाय खामानि मावगोन जों बेखौसो बयबो रायजो राजाया लुगैदों दिनै जोङो गावजों गाव नांलायबाय थानानै खमलायबाय थानानै बा सोरांब्लानो अखा नायबानो ससियेल मिडियानि गेजेरजों जावलायलायबाय थानानैल' जेबो मुलाम्फा गैया होननानै आं सानो दा नोंथांमोना सोर मा सानो निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आरो जिथुनाखि हाग्रामा महिलारि सारनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना बेखौबो कमेन्टआव फोरमायहरनो हागोन दिनै हाग्रामा महिलारि सारा जेबायदि बाथ्रा बुंदों बेबायदि जानांगौना जानाङा जिथुनाखि प्रमद बर'आबो सरकारखौ नागारनांगौ UPPLखौ आरो हाग्रामा महिलारियाबो बुंदों जे BPF दलखौ नागारनानै ज'हैनो मोनसे गोदान पलिटिक्सजों दागोन बा गोदान पार्टि दानायनि गेजेरजों जमायैनो खौसे जानानै आगान सुरगोन होननानै बुंदों स' बेफोरबायदिया जोबोर मोजां जागोन होननानैसो आं सानो आरो गासैबो रायजो राजा जोंनि बर' हारिनि समाज जोंनि बर' समाजनि रायजो राजाफ्रा आइ आफा जाम्बा जाम्बि बेंगुरा बेंगुरिफ्राबो जोंनि बे मोनसे बर' हारिनि मोनफ्रोमबो पलिटिक्सफ्रा माबोरैहाय खौसे जानो हागोन बेखौसो जों बयबो नेनानै दङ नङा होमबा बयबो खौसे जायोब्लानो रंजाखांनाय फैगोन बयनिबो गोसोआव खुसि मोनगोन आरो सेलुट खालामगोन जोङो प्रमद बर' सार हाग्रामा महिलारि सारमोनखौ जिथु सेलुट खालामगोन बेफोरबायदि जमा जानानै जिथु आगान सुरनो हायोब्ला स' थेंक इउ आं बारा गोलावखौ बुंना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायना लागोन बिनि उनाव सोर मा बुजिदों आं बारंबार खावलायो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आरो लोगोसे खावलायबावो जे नोंथांमोना सोरबाफोर गोदान फैदोंब्ला प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होथार গাঁৱৰ 5টা সমষ্টি লৈ পেলাই আমি আৰম্ভ কৰিছোঁ এইটো হ'ল কচুগাঁও সমষ্টি ইয়াৰ পিছত চৰাইবিল সমষ্টি জমদুৱাৰ সমষ্টি শ্ৰীৰামপুৰ সমষ্টি আৰু গুমা সমষ্টি এই 5টা সমষ্টিৰ কেণ্ডিডেটটো লৈ পেলাই আমি আজি গোসাইগাঁৱৰ পৰা আশীৰ্বাদ যাত্ৰা আমি আৰম্ভ কৰিছোঁ আৰু আশীৰ্বাদ যাত্ৰা যিটো সেইটো খুব ছাকচেছফুল একদম বিৰাট ভাল হৈছে হাজাৰ হাজাৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহ ওলাই আহিছে আৰু আমি এই 5টা সমষ্টিৰ যিটো আশীৰ্বাদ যাত্ৰা এইটো আজিৰ পৰা আৰম্ভ অহা 9 তাৰিখত আকৌ কোকৰাঝাৰত হ'ব 10 তাৰিখত আকৌ ভেৰগাঁৱত হ'ব এনেকুৱা হৈ থাকিব ডিষ্ট্ৰিক্ট ৱাইজত আমাৰ এইটো পৰ্যায়ক্ৰমে হৈ থাকিব আৰু বিৰাট ছাকচেছ আমাৰ আজি 5টা সমষ্টি লৈ পেলাই যিটো আশীৰ্বাদ যাত্ৰা নাই এইটোতো UPPLটো আজিৰ দিনত কেণ্ডিডেট ডিক্লেয়াৰ কৰিব পৰা নাই ইহঁতৰ কথা বাকী দলবিলাক কেণ্ডিডেট ডিক্লেয়াৰ কৰিব পৰা নাই এইটো ইহঁতৰ কথা বেলেগ দলৰ কথা আমি একো নাজানো কিন্তু BPF দল হিচাপে স্পষ্ট যোৱা 4 তাৰিখত আমি 22টা সমষ্টিত
কেণ্ডিডেট ডিক্লেয়াৰ দিছে আৰু 15 আগষ্টৰ ভিতৰত অতি সোনকালে আৰু বাকী সমষ্টি ডিক্লেয়াৰ দিব আৰু 15 আগষ্টৰ পিছত আৰু থাৰ্ড পৰ্যায়ত UPPL দলে কৈছে যে আপোনালোকে ভয় খাইছে কাৰণ ইমান আগতীয়াকৈ এইবিলাক ভয় চয় এইবিলাক নাটক কৰি লাভ নাই বাদ দে মই কৈছোঁ আপোনালোকৰ ওচৰত আজি গুৰুত্বপূৰ্ণ মই কথা কৈছোঁ BPF দলৰ প্ৰেচিডেণ্ট হৈ পেলাই BPF দল সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ পেলাই BPF দল গঠন হৈছে অকল বড়ো জাতিৰ কাৰণে নহয় সকলো জাতি জনগোষ্ঠীক লৈ পেলাই আমি BPF দল কৰিছোঁ আৰু গঠন হৈছে আৰু সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে এই BPF দলে কাম কৰি যাব আৰু UPPL বা ABSU নেতাসকলে যিটো ইউনিফিকেশ্যনৰ কথা কৈ আছে এইবিলাক লাভ নাই যদি ইউনাইট হ'ব লাগে BPF দলে ইয়াত এগ্ৰী আমি আগুৱাই যাম UPPL চৰকাৰ এৰি পেলাই আহক এই UPPL দলটো ভাঙি দিয়ক BPF দলো ভাঙিবৰ কাৰণে ৰেডি আছে আমিও আগুৱাই যাম একটা দল বনাম আগুৱাই আহক এনে মুখেদি এই মোবাইলত এই টিভিত কৈ থাকি লাভ নাই চৰকাৰ এৰি পেলাই আহক আহি পেলাই দলটো ভাঙক BPF দলো এগ্ৰী আছে দলটো ভাঙিবৰ কাৰণে আৰু আমি একগোট হৈ পেলাই একটা পাৰ্টি বনাম বাছ সব সংকট এইবিলাক সুধিবই নালাগে সংকটত থকা কাৰণেতো এইবিলাক বাহানা কৰি আছে যে ইউনাইট হ'ব লাগে কেনেকৈ ইউনাইট হ'ব ইউনাইট যদি হ'ব লাগে আপুনি চৰকাৰে এৰি পেলাই আহিব লাগিব ইয়াৰ পিছত দলটো ভাঙিব লাগিব BPF দলো আগুৱাই পেলাই দলটো ভাঙাই দিম একেটা চৰকাৰটো নহয় একেটা পাৰ্টি আমি বনাম পাছ হৈছেতো ৰাষ্ট্ৰীয় দল আৰু যদি দল ভাঙাব নোৱাৰে চৰকাৰ এৰি পেলাই আহক যদি দল ভাঙাব নোৱাৰে চৰকাৰে এৰি পেলাই আহক UPPL 20টা BPF 20টা খেলিও পাছ হৈছে